हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बराय हरलायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दायो जों थांगासिनो सेकेन्ड टाइम बावखुंग्रि आरोना। लोगोफोर, लामाखौलाय मानो लालांबाय थानो, दा डाइरेक्ट सहैबा आङो भिडिअखौ होसिगोन आरोना लोगोफोर। सफैमारबाय आरोना जोङो दायो लामायाव मोनफैबाय। जों दायो सफैबाय आरोना बावखुंग्रि। लोगोफोर, खाथियावबो बिराद गान दामदों नालाय, ओंखायनो आङो भइस रेकर्ड होनांगौ जाबाय। कपिराइट स्ट्राइकबो फैजानो गिदों आरो बेबायदि फेक रायलायबाय थानो बायो आरो नायग्राफ्राबो गाज्रि मोनोना लोगोफोर फेक रायलायबाय थाबा। ओंखायनो आङो भिडिअखौल' देखायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादोल' आरोना लोगोफोर। लोगोफोर, माथो ससे गाखोनायाव मेंखाबाय, हागोन ना हाया, थेवबो जोङो नाजाथारगोन आरोना लोगोफोर, गाखोलांथारगोन जोङो। दासो चिकेन मोननै जाखांखाबाय, मेंनाया जाला लोगोफोर। लोगोफोराबो रिंकिखौ लोगो मोनदों, फटक लानोसै जोङो एसे। मानसिफ्रानो बुरजा नालाय, आंहा फटक लानो जमगासिनो आरोना लोगोफोर। माबायदि थारो लोगोफोरा नुयो। लोगोफोर, जोङो दायो थिखिनिसिम मोनफैबाय, ओंखारलांनांगौसो जानोसैलाय दा, गाखोनायाव खस्थ' मस्थ'यै गाखोबोनानै। गाखोनो हाबाय आरोना लोगोफोर, आङो मेंनायजों माजों भिडिअखौ मोजाङै लाजोबनो हायासै, ओंखायनो आङो भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना लोगोफोर, खेबबाय थानोबो हाया, ओरैबायदि मेंबाय, खुनुरुखुम गाखोबाय, ओंखारलांसै, बाय बाय।